थाम्फैयाबो अयथासार गिदिर माथो बोरबोरल' लाबो कमेन्ट नायनाया बे गंसेया लाबो मबाइला गोजान जायो नै मा मोखां लाबो हेल' आदा न'आ हनै बिमा गयारि औ थेंक इउ सिस्टार दान्दिसे लाइभ फैबाय आङो ओंखाम जानायनि सिगां ओरैनो टाइम पास नोंसोरजों रायज्लायनो होननानै ओमफ्राय कमेन्ट खालामलायदो दे सोर फैदों दासो फार्स्ट टाइम फैलादों आरोना ओमफ्राय आंबो बुहुत गोबावनि उनावसो लाइभ थाखायो मथा मथि आं थाबाय थानोबो बायो नालाय मथा मथि ओंखायनो एम अफिसियेल मा ओंख्रि जाखो आदा जोंना माबा मैस्थाजों नाथुरजोंसो ओमफ्राय बहल माबा माबि आरोना नायजोबनाय जायाखै लाबो मबाइल गंसेया गगा मोनना गुजुनायानो मोजां खाराखै दाबो ओमफ्राय लोगोफोर बयबो कमेन्ट खालामदो मारै दं मारै गैया आरोना ओमफ्राय केमेरानि कुवालिटियाथ' आंना मबाइलाबो दामि जाबाय नालाय मोजां नङा आरोना दा बेनिखायनो नोंथांमोननिसिम सरि बिहरनाय थाबाय आरोना ओरैनो आब्रां जाब्रां लाबोनाय हिसाबजों कमेन्ट खालामदो आरोना जास्ट आरोखि ओमफ्राय सियारानो बेटारि गैलाय देलायनानै नै थाम बायबाय गेजेरावनो थब्लं नै सियारा लाबो हर नायस्लाबनो हाया दे कमेन्टआ होबाय थादे बयबो आं मोनसेबो बारग' होआ आरोना गासैखौबो नायलांजोबगोन आं एक्सुवेलि मोनसेबो बालाङा होबाय था नोंथांमोना साननो हागौ आंनि कमेन्टखौ नायनाय नङा होननानै ओमफ्राय आं नायजोबगोन आरोना ओमफ्राय स्टेना एसे मावो नेटवर्क प्रब्लेम जाबाय थादों आंना मिथियो मानो बिदि जादोंथाय ओमफ्राय नुफिनबाय दे कमेन्ट खालामलादो दे आं कमेन्टखौ फरायनोसै दे ओमफ्राय आं फरायनि दिनेश ब्रह्म होनदों खबर आदा मोजां ब्रादार ओरैनो जास्ट टाइम पास नोंसोरजों लाइभआव फैबाय आङो ओमफ्राय बे स्टेना दा आं दोनबाय थानाया एसेन मावखायो दे ओमफ्राय बेटारि टावार बेंक गलाय देरनानै नै सियारां गब्लंबावबायसो थेवबो नैबे मबाइल गंसेजों कमेन्ट नायनोसै ओमफ्राय कमेन्ट होबाय थादो दे आं कमेन्टखौ फरायजोबगोन दे ओमफ्राय कमेन्ट फरायनि दे ओमफ्राय वेन्डार इडिट भिडिअ हाय ब्र होनदों नै हेल' ब्रादार आंनि लाइफ थेंक इउ ओमफ्राय बेजों लोगोसे खिफि गयारिया मा होनदों नै खबरा मोजां आसोल नोंना ना गाज्रि है खबरा ओरैनो दङ गेजेरावनो मथा मथि मोजांबो नङा गाज्रिबो नङा आरोना जास्ट ओरैनो दङ मथा मथि इसोरनि अननायावहाय मोजाङैनो बेनो आरो ओमफ्राय नायलाङि दे जोंना हिन्जावना आंना मेदाम ना माबा गोदान लाबोदोंलै सेन्देल गोदान बेखायनो नायदों ओमफ्राय रिमा गयारि मारै दं आदा बाजैया मोजां नानि मोजाङैनो दङ रिमा गयारि नोमबाजैयाबो मोजाङैनो दङ गावगा दहाय फ्लिपकार्टनिफ्राय मोनसे सेन्देल अर्डार हरनायनिमोन सफैदों नालाय दा बेखौनो गाननायगासिनो दं आरोना इयो ओमफ्राय सागर ब्रह्म होनदों नै मारै दं ब्र मोजां ब्रादार मथा मथि इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ ओमफ्राय आं बै मबाइल गंसेयावहाय नायाखिसै मानो होनना बुङोब्ला स्क्रिना मावग्लोबो आरोना एसे ओमफ्राय कमेन्ट खालामबाय थादे ओमफ्राय आङो फरायदों हाय ब्र बाजैयालाय आदा न'आव दङ मा होनो दिनेश ब्रह्मआ बाजैखौ सोंदोंमोन नोमबाजैखौ ओमफ्राय मथा मथि न'आव दङ आरोना आं फरायनि दे ओमफ्राय मा होनदों वेन्डार इडिट भिडिअ हाय नुदों इयो ओरैहाय आखाइल' हरदों थेंक इउ ब्रादार आंनि लाइभआव फैनायनि थाखाय ओमफ्राय जाय फैदों कमेन्ट खालामबाय था दे ओमफ्राय बेजों लोगोसे राजु राभा होनदों नै राभा खोथा रोंगौना रोङा आदा नोङो होद आं रोङालै राभाखौहाय फेलें मानि सुङाइ ज' खानजाथ सिनि सुङाइ ज'
आंहा नाक साखि जानां होनलायनायनि दा ओइ आं रोंलायलाङालै राभाखौ मथा मथि रोंबाथ' रायज्लायगौ ओमफ्राय रोङा जाहैबाय राभाखौहाय सोलोंनांसिगोन राभाखौहाय ओमफ्राय कमेन्ट होबाय था मा ओमफ्राय के ओइस राजु सिंहा होनदों नै बोरै आदा खबर मोजां ना औ मोजां मोजां ब्रादार थेंक इउ मोजां आंनि लाइफआव फैनायनि थाखाय ओमफ्राय जेसेबांनाखि दासिमबो आंनि लाइफआव दंगासिनो दं थेंक इउ दे ब्रादारमोन ओमफ्राय आं कमेन्टखौ नायजोबखागोन आरोखि ना रावनिखौबो गालाङा आङो ओमफ्राय दिनैथ' आरो आङो जेबो भिडिअ बानायनाय जाखायाखै ओमफ्राय माबा माबि सानदोंब्ला खबरफ्रा गरम गरम दंब्ला कमेन्टआव लागावना हो दे आं फुरा नोंसिनि कमेन्टखौ रिप्लाय होनोहाय रेडि दे खबरफ्रा गरम गरम दंब्ला ओमफ्राय अरुण नार्जारि आदा दासो ओमफ्राय कमेन्टआ बाख्ल'लांदोंब्ला गाज्रि दामोन दे आं नायफिनखागोन दासो आदा अ थेंक इउ अरुण नार्जारि ओमफ्राय मनिस्वर बसुमतारी मा खालामदों आदा ओरैनो टाइम पास नोंसोरजों लाइफआव दं आरोना ओमफ्राय बेजों लोगोसे मा होनदों जिलन हाज'वारिया मा होनदों दाखालिनि थैनाय रियेल घटनाखौ खिन्थाहर अ आस्सा माने घटनाया बेबायदि आरोखि मथा मथि दा नायबिजिरनाया जागोन बायदि मोनदों आं ओमफ्राय बेजों लोगोसे जायबा माबाना पस्टमर्टेम खालामहैदोंमोन बेखौ मोनाखै ओमफ्राय जायबा थैनायनि बिफा बियो होनदों आरो 10 दिननि उनावसो सफैगोन जाहैदों आरोखि बे माबाया रेपर्टआ दा बेबायदि होनदों आरो मथा मथि आसा खालामदों बेखौहाय माने मोजाङै मोजां बिजिरनानै होयोब्ला मोजां आरोखि ना मानो होनना बुङोब्ला इनाय अनागारि थैबाय जाथावनाङामोन बेफोरबायदि बहुद दुखुनांथावनि बाथ्रा जादों आरोखि दा जेनेबा बेफोरबायदि जायोब्ला फैबाय थानाय समफ्राव मा जालांगोन दा बेसो मोनसे गिख्रंथावना आरोखि ना दा बेनिखायनो सिन्था खालामनो गोनां मथा मथि आसा खालामदों थाबैनो मोनगोन रिपर्टखौ जेनेबा मोनोब्लाथ' मोजां ओमफ्राय बेखौ पुलिस प्रसासनाबो नायबिजिरना होनांगोन जाहाथे जेन मोजाङै मोजां नियाय मोनो आंबो बेखौनो आसा खालामो आरोखि ना ओमफ्राय थेंक इउसै ब्रादार बेखौ सोंहरनायनि थाखायबो माने बेखिनियानो आरो जेनेबा ओमफ्राय बेजों लोगोसे मा होनदों नै आदा एसे थाब फैनांगौमोन हाया एबार मा होनदों निफ्राय थाब फै मा होनदों मैथास्रि बसुमतारी होनदों आदा एसे थाब फैनांगौ नेनो हाया एबार होनदों निफ्राय थाब फै अके जागोन दे सिस्टार मैथास्रि जोंना ओंख्रिया दिनैहाय मैथाजों नाथुरजों आरो ना गाज्रि दामोन दे सिस्टार ओरैनो जास्ट जकिंसो आरो ओमफ्राय बेजों लोगोसे लाइटआ मोनसे टर्च लाइटनि दं आरो ना मोजां नङा फरायलांबाय थानोसै आङो कमेन्टखौ नायलांगासिनो आं बाहायलांबायसो नै कमेन्टआनो ओमफ्राय एम अफिसियेल होनदों नै नुवासै माथो बै लाइटआ बोरैबा जाबाय नै ओरैबायदि प्रब्लेम जाना होबाय ओमफ्राय नेटआबो ओरैबायदि फाग्लासो ओमफ्राय बेजों लोगोसे मा होनदों नै जिलिं बर' माखै आदा जोंना माबासो स्टार्ट जानांगौ जेनेबा मैथाजों नाथुर ओमफ्राय बायदिसिना बहल माबा दं आरोना जोंना ओंख्रिया ओमफ्राय कमेन्ट दे आं खोमसियाव फरायगासिनो दं आरोना लाइभखौ ओमफ्राय नेटआ बहुद प्रब्लेम दे गाज्रि दामोन दे थाबथा थुबथाब्लाबो फरायलांनोसै आङो ओमफ्राय खायफानि कमेन्टआ हाबफैयाखै जानांगौ जेनेबा गाज्रि मोननाङा दे हैद थाम्फैयाबो माबायदि थाम्फै बेलाय ओमफ्राय अलेन राइडार होनदों मा ओंख्रि आदा जाखांबायना नामा माने जाथ'वाखै ब्रादार ओंखाम ओंख्रिफ्रा अलरेडि संनानै दंजोबो ओमफ्राय बिदिजों बोरै लाइफआव जिरायनांगौ दे दा ओरैबायदि प्रब्लेम जायो गाज्रि मोना दे लोगोफोर दा खुनु थिग गैखाया ओमफ्राय लाइटखौथ' दाहोसै बेबायदि आरो ओमफ्राय हायनारि बड' अफिसियेल कारेन्ट नामा नोंसिनिथिं आदा औ दासो फैदों नै मोद्लाया खुनु थिग गैया फाग्लासो कारेन्टआनो मा अरसोनासो बैयाव टारगेटेटनाखौ अरस'नानै दोनहैनाङासैलै खुगाजों ओमफ्राय बेजों लोगोसे मा होनदों नै मैथास्रि बसुमतारिया नै मैथाजों
गासिबो गोथाव जाखायो आदा ओंखारगौ थिगखा मैथाजोंलाय सिथो हानो मैथाया बरियाखा मैथाया नामजादाखा ओमफ्राय दे कमेन्ट खालामबाय था ओमफ्राय मा होनदों रन्जित बर' हेल' आदा होनदों नै अ हेल' ब्रादार आंनि लाइफआव फैनो थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्राय मा होनदों नै सन्तुष बर' हाय ब्रादार ओमफ्राय खबर सबर मारै लोगोफोर दे कमेन्ट खालामला दे लोगोफोर दे एसे नोंसोरजोंहाय रायज्लायनो लुबैदों आङो कमेन्ट खालामदो ओमफ्राय बबेनिफ्राय फ्रम बिदि होहरदो दे माहानिफ्राय फैदों आंनि लाइफआवहाय एसे खोनासंनो लुबैथारबाय आं मा डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों चिरांनि ना बाक्सानि ना उदालगुरिनि दे ना क'क्राझारनि एसे कमेन्ट खालामदो माबाया मा होनोमोनलाय लाइटआ मोजां नङाब्लाबो ओरैनो जास्ट टाइम पास नोंथांमोनजों थानोसै दसे ओरैबायदि थाम्फैबो अरलायलाङो अयथासार गरमाबो गरम ओमफ्राय थाबथा जादोंना मादोंथाय एसे कमेन्टजों खोन्थाहरदो लोगोफोर मानो होनना बुङोब्ला आं बेयावहाय मोजां जादों बायदि मोनखायाखिसै खारन फुरा थाबथा जादों बायदि मोनदों आङो ओमफ्राय नेटनि प्रब्लेम जादोंना बिनि थाखायनो एसे थाबथा जागासिनो दं बायदि मोनदों आङो आंथ' बारा थिग मोनाखैयानो थाबथा जानाय बायदि मोनदों आङो ओमफ्राय कमेन्ट खालाम दे लोगोफोर जायफोरा लाइभआव फैदों जयेन जाफैदों अयथासार गरमलै फुरा नेटानो जाखा फाग्लासो मा लेवरा बायदि बेलाय मानो बिदि जायोथाय थाबथा नायनि दे लोगोफोर दे नोंना माबानि पेक गैलामोन ना माथो होनबालाय नेटनि प्रब्लेम फुरा प्रब्लेमखा नेटानो माबायदि जानांगौ दे लाइभ फैनो सानबाबो लाइभआनो जाया दा नोंथांमोनजोंबो बेबायदि थाबथा जायोब्ला बोरैहाय इन्टारेस्ट रायलायनाय जेनेबा गाज्रि मोननाङा दे ओरैबायदि नेटनि प्रब्लेम नै ओरैबायदि गिदिंबायसो थायो नै नोंसोरथ' नुवाखै आं फुरा माबा जादोंना नै बेलाय नै गिदिंबाय थायो बा कमेन्ट फैदों नै आं नायनि दे कमेन्टआ मा होनहरदों जोमै बसुमतारिया मा होनहरदोंमोनथाय जोमै बसुमतारिया नै जांबाय नामा आदा जाखांबाय नामा जानांगौमोन जोमै नानि मथा मथि जायाख' ओंखाम ओंख्रियालाय मोनजोब्बाय ओमफ्राय नेटआ बहुद प्रब्लेम जादों कमेन्टआ मोजां जायाखै दा ओंखायनो बेवहाय मा जायोथाय मोनाबायथाय बिदिनो जायो माबायानो लाइनानो लाइन सोंलायलांबाय लाइनाबो थिग गैखा ओमफ्राय माबायानो कारेन्टआनो थिग जाया ओमफ्राय टावाराबो थिग जाया आरो बेबायदि आरो ओमफ्राय राजु राभा फ्रम गसाइगाव ब्र' थेंक इउ ब्रादार गसाइगावनिफ्राय हरनायनि थाखाय मालाबा बेरायहैगोन र' गसाइगावआव आं खेबसे दाख्लैसो थांदोंमोन आङो दैज्लांनि सिगां माबायाव रायमना बेरायलाबायनानै फैदोंमोन ओमफ्राय ओरैहाय माबाजोंबो थांलाबायदों आरोना खासियाबारि बेरायलाबायदों आं खासियाबारि हाथायावबो ओमफ्राय जेबो भिडिअ लानाय जायाखै आरो जेनेबा औ ओमफ्राय थेंक इउ ब्रादार गसाइगावनिफ्राय फैनायनि थाखाय ओमफ्राय सोर बबेनिफ्राय हरदों कमेन्ट खालाम दे ओमफ्राय जोंना एन बि दैमारि बिआइआहाय कमेन्ट खालामहरदों बियो काश्मिरनिफ्राय हरदों आरोना एन बि दैमारि ओमफ्राय मोजांना बिआइ खबर सबर दाख्लै माला थांस्लाबखो आङो खबरबो हराखिसै नोङो ओमफ्राय खबर सबर मारै दं दालाय डिउटि दंना गैया काश्मिरनिफ्राय हरदों जोंना बिआइआ ओमफ्राय बेजों लोगोसे राजु सिंहा मा होनो मा होनदों जोनिफोरा माबायदि जालांखो आदा खालि
खालि बुजाथिखो दोल आनेदाखो बर'फोर माना नामा एसे मा लिरदोंमोनथाय ब्रादार एसे आं बारा माबानाय मोनाखिसै आरोखि ना मा होनदों जोंनिफोरा मादि जालांखो आदा खालि गुबुन जाथि दोल कमेन्ट खालामफिन ब्रादार दे अजाया जेखिया जा बोरैबाबा लिरनायनिबो जेनेबा भुल थाया हो सोरबा बायदिया मिस्टेक सानो आरोना ओमफ्राय नैबेयाव बोथ्रोनोब्ला बै कमेन्टआ बादनो बोरैबाबा बिदि जायो आरोना दा बिदिबो जादों जानांगौ आरोखि ना एसे नायफामनानैहाय लिरना हरफिन ब्रादार थेंक इउ ब्रादार बेखिनि लाइभआव फैनायनि थाखाय ओमफ्राय हेरल बसुमतारी नै हेल' फंबाय नाम्बार हरलाय जागोन ब्रादार नाम्बाराथ' आरो माथो नाम्बार हरनायनि थाखायलाय गेदेर खोथा नङाना आंनि मेसेन्जाराव बिहरदो एसके बड' ब्लगखा फेसबुक पेजआ एसके बड' ब्लग ओमफ्राय डाइरेक्ट मेसेन्जाराव बिहर दे मेसेज खालामनानै दाहाय दे दा दसेनि उनाव हरगोन आङो दे नाम्बार हरनायनिफ्राय माथो गेदेर खोथा ओमफ्राय बेजों लोगोसे मा होनदों जिलिं बर' माथो कारेन्ट दङावनो गिसिबखो आदा फांखा होदो माने आङो बायहेरायावहाय फांखाखौ लगायाखै ओमफ्राय थाम्फैया डिस्टार्ब खालामो मस्किट'आ सिखिरिखौ गेगेरखाना होनो सावथालि थाम्फै अरदों होननाया एसे सोलोंनानै लाखादो माने थाम्फै अरदों होननाया सिखिरिखौ गेगेरखाना होनो आरोखि दङ थाम्फै दङ ओंखायनो ओरै सिबदों आङो नै थाम्फै अरो दा थेंक इउ ब्रादार ओमफ्राय कारेन्टआलाय दङ दंनाया आलासिसो दानो थांफिनगोन इयो अखा हाबाय नै ओमफ्राय साउन्ड कुवालिटिया मोजां खोनायाबो जानांगौ आरोखि ना ज्राव ज्राव होगासिनो दङ अखाया ओमफ्राय मा होननांगौ जाखो के.एस. राजु सिंहा होनदों आतनि मामा अलंबारा गयारि आच्छा सिंहा थेंक इउ ब्रादार आदनि नामा अलंबारा गयारि आच्छा थेंक इउ बुजिदों थेंक इउ कमेन्ट हरनायनि थाखाय जादों होबाय था दे ब्रादारमोन थेंक इउ ओमफ्राय मा होनदों रिन्दाव ब्रह्म मा खबर ब्र है ओरैनो दङ खावब्लाब्लानो दे कमेन्ट खालाम अयथासार गोलोमलाय लाङोबोलै मोनहायि मानो बिखुङावबो फाइलि फैदा फाइलि फाइलि सैमा फाइलिलै जाखांबाथाय खारोल' मादे होननांगौ जाखोथाय जै ओंखाम जाखांबाय खारबाय आरो इयो फाइलि फैदा साला जानोलाल' फैयो साला ओमफ्राय मा होनदों माबा जोंना रिन्दाव ब्रह्म मा खबर ब्र बेंग्लाय नार्जारि दे आदा दे थोद साला बेहाय सान्द्रि मोखांनि फिसाय सान्द्रि मोखांखौ लादो नोङो दे मोजांखाना ओइ सिस्टार सान्द्रि मोखां इनसाल्ट खालामनो नांथारलै जास्ट माने आं बुंनाया दाख्लै सोरबा इडिट खालामना होबाय नालाय दा बे आरो जेनेबा बेंग्लायजों समायनाय बायदि मोनदों आङो ओमफ्राय रायजोफोर मा सानो समायदोंना समायाखै होगारदोंलै आं भिडिअआव दाख्लै ओमफ्राय बेंग्लाय खबर सबर मारै माथो बेंग्लरावनो रोदा सुबायलै नोंलाय ओमफ्राय हेरल बसुमतारी नों आंखौ सिनायो ना सिनाया सिनायगोन खुनु खोथा गैया सिनायगोन दे मा गामिनि मा नाम मा गामिनि मा डिस्ट्रिक्टनिखौल' हरदो नोङो ओमफ्राय माबाया होनदों मा होनदों के.एस. राजु सिंहा बाय होनदोंलै माने नों बर' नंगौना नङाथाय আপনি বড় হয় না নহয় বন্ধু যদি বড় নহয় তেনেহ'লে আপনি এছামিছত কমেণ্ট কৰিব পাৰিব হা মই ৰিপ্লাই কৰিম
যেতিয়া আপুনি কমেন্ট কৰিব তেতিয়া আমি ৰিপ্লাই কৰিম হা খাराब फाइलाव गया नाफाबि ओमफ्राय बेजों लोगोसे रिन्दाव ब्रह्म हिन्जावखौबो देखायदो बाबु नानिमोनखौ लेखा फोरोंदों आरोना एसे बेजों लोगोसे B12 बसुमतारी गुरब्ला फैदों नै मानसि जोलैनि गाज्रि साला सुवाद मा लाइभआव थानाय नुयोब्ला गुरब्ला कल खालामदेरग्रा बे लाइभआव थानाय नुखानानैसो हरदों बियो आंनो नोङो बे आखलखौ गारदे नोंहा नोंखौ गासै गुंग्रेब बायलाय होगोन आं सुवाद मालाबा लोगो मोनला र' मिथिबाय दहाय फन बुबाय साला रं नाम्बार गोसोथोनायजों 24 घन्टा नांनानै थाग्रा इयो लोखि सारा ओमफ्राय बे सार होनबावबाय मानि सार जाखोसै आंलाय मास्टार जाखो ना प्रिन्सिपाल जाखोसै आंलाय सारनोलाय सार नङालै लावखार होन लावखारसो लावखार मिथिबाय सार नाङा लावखार होन लावखार ओमफ्राय B12 बसुमतारी अखा हायाखै नामा लाइभ अखाया खोनाखै नोङो ग्राव होगासिनो दङ माबायदि ग्राव होदों नै ना खान्ना जानोब्ला फै फासि लानानै फै फासि माबाया राकेश सारा हमखाले बादखाबाय माबाया गिनांले गिदिर गोनाङा दाख्लै दैगारजोबखादोंना बे फासिया लानानै फै जि न' साखाथियाव दावगोन ओमफ्राय हाबिला बसुमतारी दाखा जम केदा नामा आदा ओंखाम जानो फै जादों औ मोजाङानो जादों दे आमा अरा हुखारे मिनाइया माने नोंसिनि न'आव महाय दं होनबाय आङो दे अरा हुखारे मिनाइया पार्टनार tihi udu minaknya iti haku minaknya iti haku spi minaknya tihi aro sore udu bahanna rohor haku minaknya oka ilo amar ti salah ingkeda horo एसे मोजांलै सावथालनियाबो रोङोब्ला मोजांथार ओमफ्राय बेजों लोगोसे B12 बसुमतारी मा होनदोंहाय राजु सिंहा आं बसि होनदों नै आं बसि माने सिंहा माने आं बुजिस्लाबाखिसैलै दे थैंक इउ सिंहा मोर लाइवत जॉइन হৈছে थैंक यू আপনি এসামিজ বুজি পায় না নাপায় তথাপিও মই এসামিজত কৈ আছোঁ হা যদি হিন্দী জানে তেনেহ'লে কমেণ্টত ৰিপ্লাই কৰিব হিন্দী জানে যদি তেনেহ'লে আপোনাৰ লগত মই হিন্দী কথা পাতিম আৰু কি না কমেণ্ট ৰিপ্লাই কৰিম যেতিয়া আপুনি কমেণ্ট কৰিব তেতিয়া আমি ৰিপ্লাই কৰিম হা হিন্দী লিখি দিলে হ'ল ओमफ्राय बेजों लोगोसे मा होनदों गेनथेल बादुआ हेल' दिनैसो आदा आंहा नोंनि लाइभआव थेंक इउ ब्रादार थेंक इउ खुलुमबायलै ब्रादार खुलुमबाय गोजोननाय थाबाय दिनैहाय गोदान लोगो मोनफिननायनि थाखाय ओमफ्राय आं बारा लाइभआव थाबाय थाखाया एक्चुअली मानो होनना बुङोब्ला कारेन्टआ थिग नङाना ओमफ्राय बेजों लोगोसे नेटआबो मोजां नाङा ओरैबायदि जगयनो अखा दा बेनि थाखायनो आं लाइभखौबो थाबाय थाया आरो गोबावजों खेबफाल' थानाय जायो ओमफ्राय दिनैबो जेबो भिडिअ बानायनाय जायैखायसो आङो लाइभआव फैदों आरोना ओमफ्राय मबाइलफ्राबो बांद्राय खालिब्ला एसे उसुबिदा जालायलाङो होनदां आखान लाइभआव थादों आङो ओमफ्राय बेजों लोगोसे मा होनलायखो नै जोंना B12 नार्जारिया हिन्जाव खारबायनो सालथे भिडिअ बानायनांगौ खै जाया खारगोन बे बिगुर दुमजानो लुबैनानैसो खारगोनलै खारनो सालाखौ दुमनांगौ बांद्राय बारदोंलै हिन्जावफ्रा मानोथो हाबा जायो खारनो लुबैलालाय गोदान एखे मा सानदों नों साननो हागौ हा बै हिन्जावखौ मोजां नुनानै बैजों थांनो साननो हागौ खिन्थु गोसोआ साननैसोनि थाखायल' इन्ट्रेस्ट एखे खामानि गैया लाब गैया ओंखायनो नोङो जि मेगनजों मोजां मोननानै लाबायब्ला बे हिन्जावजोंनो थैस' थांस' संसार जानायानो मोजां लाब गैया
समाजावबो नों गाज्रि नुजायो समाजावबो नोङो आजिखालिथ' नों महाय खारनानै थाहैनो मोनखागोन हमजाखागोन जुमजाखागोन ओमफ्राय दाथ' आरो जिबायदि इनिसिएटिभ लादों ACNDFB ब्रादारमोनाबो ओरै NLFB ब्रादारमोना आबसु गासिनबो इनिसिएटिभ लाखासै माथो इनिसिएटिभ लादों दा मोजां मोनदों आङो आखायाव लादों दायथ' लादों दाख्लैबो जोंनिथिंजाय खैला मैला एरियायाव सानै जरानै हमनानै लाबोनानै एन्दा दालायजों मावखादों मानजिनाया मोजाङानो जादों जोंनि खैला मैलानि आबसु अफिसनि माखासे माबाफ्रा मोजाङै बिजिरना हरदों आं मोजां मोनदों आङो बेबायदि माबाखौबो होखानांगौ एसे दुमखानांगौ आरोखि होमबासो सर' खारो मोजाङानो जादों ओमफ्राय खारथों बिटुएल खारनो होलै महाय सोर हिनजाव खानो ओमफ्राय बेजों लोगोसे मा होनदों नै जिलिं बर' थाब सावनांगौ आदा थाम्फै खारनायनि थाम्फै खारनायनि माबा सावनायखौनो बावबोदों आं दे एबार नों बुंनाय बायदिनो जाथोंसै लाबोसिगोन आं ओमफ्राय बेजों लोगोसे जोंना मा होनदों नै हाबिला बसुमतारी कमेन्ट खालामनायनि थाखाय आंबो दाख्लै थांदोंमोन दुरान काप फुटबल टुर्नामेन्ट बादायलायनायाव आरोना ओमफ्राय ट्राइ खालामबावनि माबा अखा हानायनि थाखायनो मोजां नुवाखै आरो खेलाखौहाय ओमफ्राय मा होनो बिटुएल बसुमतारी राजु सिंआ बर'सोलै आच्छा नंगौ जोंनि नाफामानो जागोन खायफा बिदिनो लाखायो ओमफ्राय नोंसिनालाय माथो ओंख्रै ओरै फैदोरा मेदाम मा र' जागोन मेदाम ओरै फै दसे मेदाम फैगासिनो दं खायसे ओंखारनासो लादों फैफिनदो रायजोफोर लाइभआव ओमफ्राय दासो टावाराबो एसे मोजां जागासिनो दङ नै ओमफ्राय बेजों लोगोसे मा होनदों बिटुएलआ हिन्जाव खारबायनो भिडिअ बानायनांगौ दे ओमफ्राय हाबिला बसुमतारी नंगौ आदा आं बुंनाया सैथो अके थेंक इउ हाबिला ओमफ्राय बेजों लोगोसे मा होनदों नै फेमिलि सेम्पोल शकिं लाइभआव फैबाय आं दासो ब्रादार थेंक इउ लाइभआव फैनायनि थाखाय गाज्रि नङा बिराद मोजां गोसोआव मोजां मोनदों आंबो ब्रादारमोन नोंसोरबायदिया लाइभआव फैलासिना आंबो एसे इन्ट्रेस्ट मोनो दा गोम मोनलायो ओरैहाय ओमफ्राय बेजों लोगोसे मा बिटुएल बसुमतारीया मा होनबावखो लागाव मानि लागावखोलै मा ओंख्रि जाखो सार जोंनि ओंख्रिया माबालै दिनैहाय मैस्थाजों नाथुर आरो ओमफ्राय माबा दहाय साननि बहल नोंसिनालाय माथो ओंख्रै बानलु सिब्रुआ गैला नामा ब्रा नोंसिनालाय ओरै फैद्रा मा ओरै फै मा दे लाइभआव थानोलै जोंना मेदामा दे कमेन्ट खालामदो लोगोफोर दे दसे ओमफ्राय आं बारा गोबाव थाला दे लाइभआवहाय मथा मथि 5 मिनिटसो थाबावनाय जागोन आरोना ओमफ्राय माइजुलि थुमनोसै आङो बेरौला बर' चेनेल हाय बिआइनो थेंक इउ जामाइजो लाइभआव फैनायनि थाखाय ओमफ्राय जामाइजो बेरौला नोंनालाय मा ओंख्रिब्रा ओंखाम जाखांबाय ना माबाय नोंनाथ' मालाय खामानिया जाहांहां जाबाय बिटुएल जामाइजो बेरौलानि माबाया जासिगोन आरोना खामानिया जायोब्ला सानैजोंहाय एसे थान्दा लोंहोनांगौ बिसोरो बलांगुरि टाउनावहाय ओमफ्राय माखासे आंनि फलोवार्सफोर जोंना बे जामाइजो बेरौला बर' चेनेलखौहाय थांनानै साबसक्राइब खालामना हैनो हागोन आरोना जाहाथे गावजों गाव सापर्ट होलायोब्लासो जोंबो माने मोनसे प्लेटफर्माव दावगालांनो हायो जेन मोजां कनसेप्ट लाबोनो हायो बेनिखायनो आंखौ मोजां मोनग्रा माखासे आंनि चेनेलखौ मोजां मोननानै अनसायगिरि रायजो राजा नोंथांमोन जोंनि बे जामाइजो बेरौला बर' चेनेलखौबो साबसक्राइब खालामहैदो आरोना नै दा ओइ कमेन्टआ मोजां सिनाय नङा ओरैबायदि माबा गुफुरसो नुजोबबाय नै आंनासो गोथावसिन मा ओंख्रिलै गोथावसिनलाय
नोंसोरजोंलाय अबाव हानोलै जामायजो सिख्लाफ्रानो प्लास्टारनि गोजा ओमफ्राय मा होनदों बिथोन मुसाहारि हेल' आदा फ्रम क'क्राझार सेरफांगुरि थेंक इउ ब्रादार नोंसिनिथिंसो अमा देसि मोनजायोलै आं दाख्लै खेबसे थांब्ला अमा देसिखौ सेरसे लाबोआ आं जोंनिथिंजाय अमा देसिखौनो मोनजाला मोजां सेरफांगुरि बायदि नामजादा गैया ब्रादार ओरैबायदि नामजादाखा सेरफांगुरि होनब्ला मानो होनना बुङोब्ला अमा देसि जानो लुबैला नोंसिनि हरैजों सेरामपुर गसाइगाव सेरफांगुरि थाङाब्लानो मोनजाला आरो दा गोजोननाय थाबाय सेरफांगुरिनिफ्राय हरनायनि थाखाय थेंक इउ ब्रादार ओमफ्राय सोर सोर अबेनिफ्राय हरदों कमेन्ट खालाम दे औ लोगोफोर प्रदीप बसुमतारी मा आदा माबोरै दङ आदा थेंक इउ ब्रादार मोजाङैनो दङ मा होनला नेयानो बानजायाखै दाख्लै गगा मोना अखा सिनानै दाबो थिग जायाखै ओमफ्राय बेरला बर' चेनेला मा होनदों नै थारुन दाउ बेदर अमा बेदर फाजा आरो मा होनो गोमब्रि बाथोन बा रिनों रिसि रिनि रियों रिथे रिया रिदि रिनो रिथा रिरुन रियों रिफ्रा रिदाव रिबि रिदर रिअ रिमा रिबि रिदर रिगो रिरान रियों रिफ्राय रिमा रिहोन रिदों रिगुम रिब्रि रिबा रिथोन रिवाव रिआं रिजा रिगौ रिमोन रिना रिमा रिनो रिथे रिलों रिहो रिला रिथै रिया रिखौ रिलाय वाव ओमफ्राय सोर सोर रिदिखौ गोरों दे कमेन्ट खालाम ओमफ्राय जिलिं बर' गुड नाइटसै आदा आं उन्दुनोसै रिजा रिगोन रिदे रिगुद रिनाय रिबाय रिबाय ओमफ्राय बेजों लोगोसे मा होनदों नै बाथोन मुसाहारि थेंक इउ आदा आंखौ आलासि जाथावथाव आलासि जानो इनभाइट खालाम हरगोन आं आदा मालाबा अके थेंक इउ जागोन दे थेंक इउ जागोन अके खुनु टेनसन गैया आरो जागोन रिजा रिगोन आं रिथा रिगोन रिजा रिगोन थेंक इउ ओमफ्राय राजु राभा आदा लाइन मोनसे राभा गान खनदोलै आदा एसे इन्टारेस्ट जाथोंसै आस्सा आं मा मेथाइ होनांगौ जाखोरा राभानि होद आं रोंलायलाङालै फेलें मानि सुङाइ ज' खामसाबसिनि सुङाइ ज' आंहा नाक साखि जानां है रोंदोलै बावलायलाङो राभाफ्राखौ ओमफ्राय आं बावबाय दे ओमफ्राय बेजों लोगोसे मा होनदों बेरला बर' चेनेला आं रोङालै ओइस नों रोंखानाय नङा बे चाइनिस भाषाखौलाय मा रोङाय नोंसोरलाय मोननों मोनरों मोनखा मोननाय मोना आं मोनफे मोनले मोनगा मोनसे मोनखौ मोनबो मोनगो मोनरों मोनखा मोनसि मोनबाय मोनदा मोनजा मोनजे मोनजा मोनजै मोनजो मोन आं मोनगा मोनसे मोनखौ मोनबो मोनगो मोनरों जाफाबा फायदाफा आफां गोफो रोखों जोफो दाराव बे दाउखौ हमसाय माथो बिदि लाबायनांगौ जाखासै दैयाव दुगैयो दा दैयाव दुगैनायनि ओंखारला माथो बिलाय हा खोमाव दै हाबना थादों इयो दैयाव दुगैबाय थाग्रा बिसोरो जाफाव ओमफ्राय कमेन्ट नायबावनोसै दे ओमफ्राय फेमिलि सेम्पोल जकिं आं हरबाय कमेन्टखौ रिप्लाय होआ माथो ब्रादार दालाय होबाय थेंक इउ होयो खुनु खोथा गैया रिप्लाय होयिनि खोथायानो गैयालै नैबे एसके बड'आ गासैखौबो आं सोरबा सासे 0 पइन्टब्लाबो आं बेखौ साबस्क्राइब खालामना हरगोन ओमफ्राय सोरबा सासे आंनावहाय माबा मोनसे कुइसन सोंब्लाबो बियो फुरा फिननाय मोनगोन होननानै साननानै ला आं मालायफोरबायदि एटिटिउड नङालै लोगोफोर मालायफोरबायदि एसे गफस बेबायदि नङा आङो खायफा ओरैबायदि कमेन्ट खालामब्लाबो कमेन्टखौनो रिप्लाय होआ माबा मोनसे सोंहर रिप्लाय होआ आरोना खिन्थु आंनि गोसोआ बिदि नङा फुरा होयो आङो माने बयबो गोसोआवहाय नोंनिफ्राय उत्तर मोनगोन बा रिप्लाय मोनगोन होननानै बयबो आसा खालामोना दा बेनिखायनो आं कमेन्टखौहाय रिप्लाय होयो आरोना टेनसन दाखालाम गोजोननाय थाबाय फेमिलि सेम्पोल कुकिं आरोना
ओमफ्राय ब्रादार अबेनिफ्राय फेमिलि सिम्पोल बर' बेरला बर' चेनेला होननानै आंबो थांफागोन बियाइजों ए दे नोंजोमायजोंबो थांखागोननो बल खेलायावहाय ज' गोमलायलाङासै सालाखौ ओमफ्राय मा होनदों बिथिराम नार्जारि होनदों नों बिराद सिम्पोल इउटुबार बन्धु बिदिनोसै ब्रादार रायजो राजानि अननायावनो आं माने सानो आरो जेनेबा आं सानो आरो जेनेबा आंनि साननाया बे आंबो जेन रायजो राजानि एसे अनसायनाय मोनलांनानै जेन रायजोनिनो मोजां खामानि मावलांनो हायो खोमा नै आं बेखौ सानो आरोना सोरबा माबा मोनसे अलखदफ्राव माबा मोनसे फिसाब्लाबो आं हेफाजाब होलांनो हायो खोमा नै आं बेखौ माने सिन्था सरजा खालामो दा बेनिखायनो रायजो राजानि सापर्ट नांगौ अनसायनाय नांगौ दा आं बेखौनो माने रिकुवेस्ट खालामो आरो दा फैबाय थानाय समफ्राव सोरबा बायदिफ्रा चेनेलफ्राव गोदानब्ला सौग्रावबायोब्ला आसा खालामदों सापर्ट खालामगोन होननानै आंबो आसा खालामो रायजो राजानिनो मोजां खामानि मावलांनो होननानै आरोखि ना दा बेनिखायनो गोजोननाय थाबाय ब्रादारनिसिम बिथिराम नार्जारि थेंक इउ स' माच ब्रादार आंनि लाइभआव फैनायनि थाखाय अबावबाफोर लोगो मोनोब्ला आंखौहाय रायज्लायदेर आं निस्सय रायज्लायफिनगोन खुनु माबा साननो नाङा अबावबा नुबाथाय खुनु खोथा गैया रायज्लायदेर आरोना ब्रादार आं माने गोसोफ्राव गोजोननाय मोनो दा बेखिनि आरोखि ना ब्रादार थेंक इउ ब्रादार आंनि लाइभआव फैनायनि थाखाय ओमफ्राय दानिया बेवला बर' चेनेल दाउ बुथारबाय नामा दाउ गाबदों दि नै नोंजोमायजों माबा गां फुनायाबो बाबु एसे माबा खोमा एसे साबोदोंनो आरोना माबा बेखौनो दाउजों एसे एरनानै हरदों मा ओमफ्राय बेजों लोगोसे प्रदीप बसुमतारी आदा मा गामिनि आंनो खिन्थाहर आदा प्लिज जागोन आङो चिरां डिस्ट्रिक्ट खयलामयला बिसिडिसिनि सिङाव थानाय खोनासंनानै लाबाव चिरां डिस्ट्रिक्ट खयलामयला बिसिडिसिनि सिङाव थानाय पर्बतजरा गामि ओमफ्राय ब्रादार नोंसिना अबेनि गोजोननाय थाबाय आंखौहाय मिथिनो लुबैनानै सोंहरनायनि थाखाय ओमफ्राय नेटआ मोजां नङा नै थाबथा जागासिनो दंलाय ओमफ्राय अखा हागासिनो दङ नै द्रपनो आंनावहाय बारा कमेन्टबो फैखाया खारन मानो होनना बुङोब्ला आं बारा लाइभआव थाबाय थायाना फुरा नेटनि प्रब्लेम दा बेनिखायनो आङो लाइभआव बारा थाबाय थाया आरो ओमफ्राय गोबावजों खेबफा थायो आङो दा बेखिनियानो आरो अरे गुनफस थाफैया जारलालै है खुगा मानि थाम्फै फैयो 6 जन दं ओमफ्राय माबाल' थानायसै आङो दे 1 मिनिट बा 5 मिनिट लोगोफोर मा सादों ना माथो माबायदि सादों हा मुखा ओंखाम जानोसैलै नालाय नानिया लेंहैदोलाय ओंखाम जानोसै ओंखाम उखैबाय माथो डिस्टार्ब थाम्फैयाबो थांद' मा दाउआखौ मानो बौदों फैखो थांफिनाबो बालाबो दाउआबो भिडिअ जाजानो लुबैदोंलै आंजोंहाय ओमफ्राय लोगोफोर ओंखाम जानोसै नोंथां ने अखाबो हाबाय थाबाय मानो होनोब्ला मोजांबो खोनाखायाखिसै बयनिसिमबो गोजोननाय थाबाय साथाम दंबावोमोन थेंक इउ दे बाय बाय थसै गुड नाइट अल